खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजे फगवाननाय महर लानो सोनाबा दामुगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबोद नायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदानबा आइदि मोस्रोमा अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेल आइकनखौबो थिं बाजायनानै होलांबानो जाबाय बेनिफ्राय आरो खिथाबावगोन हाथाइनि थबगाङा दाबो दङ ओमफ्राय खुगाखौ दाबो आं सिनो हाया दिनैसिम बोरै 11-12 दिन जालायबाय खोमा दासिमबो खुगाखौ सिनो हाया आरो नै आं मिन्थिया मा जाखो बिदिनो थाबाय थाबाथ' सेसै आं सनाफोर ओमफ्राय ओंखायनो दाबो रायलायनायखौ आंनिखौ खुगाखौ मुथे मुथे खोनायो आरोना मानो होनबा गोसोबायदि आं हाथाइखौ सिनो हाया दलद थाहाय सना गोलैगोन थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं बेजों लोगोसे दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेयाव मानो गाखोनो लुबैनांगौ जाखो ओमफ्राय नै सुमफ्राम फिथाइया जा थाइदों आरोना गिदिर गिदिरबो दङ दाउआसो जालांला जोब्बाय जाहैदों गथ'फोर गैलाबा सोर जाबावनो दाय गिदिर गिदिरखौ हानगोन आङो आंनाबो बे जोलै फिसाया जानाय नंखाया जि थाइखादों बैजोंबो औ 1 2 3 4 5 ओमफ्राय खांख्रिखलायाबो नै मिन्थावथावनो सेस मोनफ्रुलांजोब्बाय ओरैनो नै गैला खम जारला जाग्रा गैयिफोरजोंबाथाय बेखौ हले हानगोन आं दायो ओमफ्राय हाननानै मा जानो आंनाबो हाथाया सेससो आरोना नङाबाथ' आङो जानो हायोमोन सफारि फिथाइखौबो बिराद जानो हायो आं दैसब-दैसबबाथाय आरो गोथांबाबो ख्रा ख्रा होनलायनाय जानो हायो आङो ओमफ्राय गोजाबो दङ नै बैयो आरोना होलाय मा सना ओमफ्राय समायाव मालाबानो 11ता जाबाय नों लेबु जायाथ' जों ओंखामबो जानो आखायाव लाबाय नारा नाथा आरोना फंबाया जानानै थांबाय खामानियावहाय ओमफ्राय आइया दुगैदों जों जाग्रोनोसै मानो होनबा जोंजोंलाय सोर हानो आरो आंजोंथ' रावबो हाखाया दा सबसे लास्ट जागोन आङो खुगा सिनो हायिनि जुनैनो लेबु जागोन नोङो माला लेबु जाफेरनाय आरो आं लेबु जानोबोथ' आं जाजानो मोननाय नङा आंथ' लेबु जाया गोखै गोलाखौ बाबा नोंहा लेबु सेरबाय आसारा नोंना सियाराव दङ थां जाफै आसार जाफै टेनटेने ओमफ्राय ओंख्रिया ओरैबादि सिम्पोल आरोना सबाय बिमा एवनाय मैथ्रु बिबार एवनाय ओमफ्राय दालिल' आरोना दे जा सना जा ओमफ्राय नैबेयाथ' जेबो गैबावा खालि दालि लेबु आसारल' ओमफ्राय नैबे आरोना होलाय सना मैया मोनानि नैबेमोन आरोना आं एसे देखायफ्रामखादोंमोन दां अबेबा ब्लग्सआवहाय ओमफ्राय गेजेरावनो मोनसे मन्दिराव थांनाय ब्लग्स होनाय जाबाय आङो फुङावनो बानायनानैहाय ओमफ्राय नैबे आरोना ओमफ्राय आं सोनो बादों फिसालानो एसे मोदोम मोदोमखौ बासिनानै होनसां मोननै मोनथाम नोंबो बिदि जाबाय थाया मिथिबाय बाबा खोनादों मैया मोनायाव जादों एसे गरमा डेन्जारसो ओमफ्राय आइमोननि डाइनिं टेबोल ना मा आं हमनो हाया डाइनिं टेबोल ना स्टर रुमनि टेबोलथाय फुरा बेयावनो बजाय सिखा उनग्रा माबा उनग्रा ओइ मुलि गोदान लाबोदों खेवाखै आरोना बेबो बेयावनो बजाय आरो बाराबा नै जौ खाबबो बेयावनो बजाय ओरैबादि बजाय आरोना गासिबो बजाय होनना बुंजायो आयै आं फिसाया जाबाय नोंसोरना दे जा मा जा बुट दालि गैयानो आबैनाव दे मा दे आबैया मिन्थियाखै आयै लोखि मागाम जा मा जा दे जा बिमानि आखाइनि सुनाफोर बिमानि आखाइनि जानानै लानोसै आरोना ओमफ्राय बिदि नङा जे बेदर गैया बेदराथ' नोंथांमोन देखायखादोंआनो आङो लुंगा लुंगि बेदर दङ गोरान नायनो ना गोथां नायनो आरोना ओमफ्य दा सान्दुङाव होजोब्बाय आइया आं फिसाया जि मोजां मोजां जा मा आंनिखौ लाबाव ओंखामा लाबाव ओंखाम दंबावो नै आमाया कुकारखौ बेयावनो गालांखादों सिन्था गैया इलायखौ लां आंनिखौ लां नोंबो जा बाबा दालिजों नागै बायदि मागा मगानो जाया होननानै जाखायाखै ओमफ्राय फंबायाथ' मालाय थाखादोंआनो मास मोनसे थागोननो बे सावन मासखौ ओमफ्राय आइयाबो जोंखौ सोंबाय ओमफ्राय आं बुंबाय नाङा आरो मैयानिबो दंखायो आरो आंहाथ' जायाबानो जाथावथारा आरो जायैआनो गोबाव जाखाबाय आङो जायोबा मोनसेसो साखिनांसिगोन आरोना आङो अमा बेदरखौहाय ओमफ्राय जायाबा जाला सुनाफोर बे सिम्पोल मिरामिसखौनो जागोन आंबो ओमफ्राय दाउनो आदार होबाय आङो नायलाय बोरमाफ्रा मा अयथासार रे बिसोरसो सेफोद आरोना बिदि सौवो दाउआनो थांनांबाय जेननानै जाखिसै बेलाय आरो माइरं जाग्रा बोरमा हायनोसोलाय बेनो ख्रुब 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 होनलायथारदों सौगोन आरो फै सौवो आयै सेख' जाजाग्रा इयो जाम्बिया थेफाफा जाम्बा यालाय स्रेनिबाबो माबा नुलाब्रा इसोरखौ फाथालसेनि बायदि नुला फाथालनैनि बायदिसो जाबाय नै ओइ मोननै एलाय दाउ मानियानोथ' माबायाव जायो ना दानि आंनि आखाइखौनो जादों थैद नोंखौ लेंहराखै आङो
दंगारिरिनो नै बिसोरनोसो आखायाव होना गैदोंमोन दानि आंनि आखाइखौनो खेबथा हरदों सोर फैया दाउफोरा फैया बोरमाखौ नुवाखै माइरं हानबा बिहासो एकदम हामफ्ला नांहरलायो जा आं बोरमानो आखायाव होनो हायालै आं बोरैबा मोनो ओइनै होरो बेखौ गिनांगौ नामा दाउखौ ओरै फै दाउआनो बेस्रा बेमाराव लांदां जानानै दासो एसे नामोनने ग्रि ओरै फै खेबो ओरै फै हनै जेबो नङा गिनाङा बोरमासो आइया हनै सौलायबाय हनै बिमा फिसा सौलायबाय सानजों हरबाय ओमफ्राय आखाइयावसो जाफैनो नागिरलायबावो हा नों गियो दाउआनो मोनजायासै माथो गाज्रिसोलाय र' आं मारिनोसै हामा बाबा हामा ना ग्रि अबे ग्रि सोरबा ग्राग्रायासो फैबाय नै बोराय मांग्रा ग्रा नोंखौ लेंहराखै आं बैसोरखौसो लेंहरदों गोमोनथार जाहैदों दाउआबो जिनो थांलाय लामासिम थां मालाय मानसिफोर गेलेगासिनो दङ ओमफ्राय नैबे सिङाव मासे खानाय दङ आरोना ना हाब जादोनो बियो बिफां सायाव थादोंनो ओमफ्राय खुनुरुखुमसो हमनो मोननानै बेयाव खानानै दोनजाबाय बोरो ओरै दाउला जाथोंसै फै दा होगोन दैखौ दा होगोन फैदो नैबे मासे खाजानायखौ बोस्लायबाय आरोना बिमा फिसाजों माने बेहा एसे लोखि सारा जाहैदों ओंखायनो खाजायो आरोखि आनैमोनाव फुल जाहैयोना ओमफ्राय जि मोजां दिंखिया जानानै दङ नै दानस्रांनाया खानानै जानांगोन दा बायनानै लाबोनाय सबायमायानो एकदम गोलैसोनानै दङ आरोना जि मोजां जानानै दङ नै फैदो फै खानानै जानांगोन मेरला दिंखिया एभेलेबेल फैदो थांसै ओमफ्राय मा होनना बुंबावनो सनाफोर गाबनो ना मिनिनो ना मा होननो मोसौआ गैला आइमोनाबो फानबायनो दाखालि बिमा फिसा आरो बिमाया गाब जाबायमोननो फानबाय आरोना आइनानो देहाया जाथाराहाय मोसौनो नै दाबायदि सानसु समाव दैखौनो हैनो हाया जाहैदों लांनानै आरोना आधा बाल्थिं दै लानानैबो थांनो हाया हारसिंनो माने खस्थ' मस्थ'सो जाखायो नालाय गरमावहाय हारसिं थाबायनायानो आरो सान्दुङाव दै लानानै हैनो हाया आरो फंबाया सानसुराव मोनाना खानायाव खाहैबाय जेनेबा ओमफ्राय गैला दा गलिया नै लांदांसो मोसौ खिनुनाय नंला आरोना आं फैनानैसो मिथिदों बोरैबा मोनलायबाय आङो फाइनाल आरो मोसौआ एकदम एबारना फाइनाल जाथारबाय आगोलावथ' एभेलेबेल मोसौ लुंगा लुंगि गोबोरखिमोन नालाय बिनि उनाव एसे जालांबाय बिनि उनाव दा सुइनो दं आरोना मोसौ नाम गुन जेबो गैला हनै जिगाबावबा एसे दंबावोमोन बावाखैनो बोरमासो थायो दा ओमफ्राय आइया खुनुरुखुम दै खालायजों फिसिनोसै होननानै अमा मासे फिसा लाफिनबाय नै बावाखैनो बेबो सानब्रै ना सानबाल' जादों खोमा अमा लायैयाबो गोबाव जाबायमोन जौ मावैयाबो बिराद गोबाव जाबायमोन गावनानो देहायानो बोरैबाथारहाय आइनाबो मा होनना बुंनो सिङानो देमलांग्रासो नालाय मानसियानो ओमफ्राय दा अमाया लाबाय नालाय गोबावजों खनसे संनानै दोनो जाहैदों ओमफ्राय बे अमा फिसायाथ' जेबो सिन्था गैया ओंखामजोंनो दा जागोन थिंगिगिनो मोनो नोंसो जाबाय गलियाव बाहागो लाग्राया सोलायलाङोना सोनाफोर मानिफ्राय मा जालाङो खुनु पात्ता गैयाना संसारा बिदिनोसै होननायसो जानोसै ओमफ्राय आङो दासिमबो गोबोरखि गारनांगौ खामानि दं मोनो आरोना मा खालामनो गोदोनिफ्राय फैबाबो हाबा जाजेननायनिफ्रायनो फैबाबो गोबोरखिखौथ' गारनो मोनफैखायो नालाय ओंखायनो गोबोरखि गारनांगौ खामानि दं बिदि मोनो आरोना गैलाबालाय आरो माथो होनबावनो बोरमा खिखौनो एसे सिमसा ओमफ्राय बे माबाखौबा जिगाबखौबा सोर जाबावगोन मालायनि मोसौ फिसाफ्रासो फैनानै जाफैलागासिनो दं जाहैदों खम जारला बोरमा खिखौनो एसे सिबनानै होनोसां जि सान्दुं गोसाना आरो खामानि गैला आइया आरो बेसेबा खुनुरुखुमसैसो अबावथो मोसौ फिसिनानै जानो हाबावनो बेलाय दे नांलाबो सना आरो आं नै बोरमानि खिनाय सिबनो मा नों गेलेग्राखौ लादों आब'निखौ दे ला गेले
दा मा खोबनाय दं होलाय सना होलाय नै बोरमानोनो खुनुरुखुमसो हैनो हायो आरो ना आइया ओमफ्राय दाथ' हगारदों माखासे एखमबा खायो बिसोरखौबो उदपातां सानस्रिलायबाय सिबाखैनो जोंहा मिन्थावथावनो सनाफोर सिबनानै लागोनसै आं जाबाय सक सकानो ओमफ्राय एसे सुमफ्राम फिथाइबो थाइनैसो हानखानोसै आं नानि आदानि थांदो फेनाव नङाबा सायाव थाफै फै नै दान्दा नङाबा मोनासंनाय नङा ना आखाइजोंनो मोनासौगोन आंलाय फैनो हायावनो थायो मोस्रोम थायो सोनार आं नै बेखौ खाथियाव नायनो नै सुमफ्राम गोजाया आरोना बेनो मोनबाथाय लोथो लोथो गिदिर जाथारो बियो आंबो जेरावबो मोनजाफेराखैमोन इयावसो आइमोननाव मोनजादों आरोना आङो उनावसो मालाबा बायनानै गायफैदों नामाथाय आदाया ना सोर गायफैखो ए नै ओरै एसे गिदिर गिदिर दङ नै जात जातनो गोदो नुफेराखैमोनहाय आङो फैदो मा फै खाथ'नाङा सना आइया मोनथ'वाखै बियो खाथ'नाङा लोखि खाथ'नाङा फै थांगौमानि मोनोबा थाइसेसो मोनजानो हागौ गोदै जायो जाग्रानो जा मोस्रोम दं नोंबो खादो र' आं नै बेखौ हाननो र' नै फुरला लाखौ जि लामब्रा दान्दानिखौ बोख्लायथ'खाबाय आङो नै नानि बोरा थाइसे मोननायालाय खनसे थाइथाम बाबा बोरा थाइसेयालाय जि जागौमोनलै आङो ख्रुम ख्रुमनो संख्रि लागाय लागाय है बेयो गोरलैथार दिनै जाजानाय नङा होनबालाय गाबोन जाजागोन बोरो हाबाय थाइसेखौ बेनो थोबसे गुरैसिन जाबा बेखौनो जा नै बिसोरो एसे गोरा गोरासो ओइ फार्स्टनि थाइसे मोननायासो नै लाबोलाय नै बेनो एसे गुरै नै मोजां बेनो मोनहांबाय नै बे एसे गुरै जाबाय बेखौ जाबाय थाइनाया दिनै जाजानाय नङा आरो जायोबा संख्रि होनानै दाननानै जाजागोन माबा हानानै नों हाननो हायो नों ओरैनो नुहुरोलै बाबा खिन्थु जाया गोथाङैनो दङ मोननाय दाउआनो जालांखाथारो मोननाय नङा बाबा बे मोननाय नङा ओरैनो गोथांथार हनै थ' नैबेखौनो जानोबा नैबे आं दा फास हाननाया बिराद मोस्रोम दङ गाहायाव थानो हाया ओमफ्राय दा आङो ब्लग्सखौबो दोनथ'नोसै बिदिनो हालोदैनो दङ आङो बिदिनो गाले गुजायैनो दंगासिनो दङ थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच